सिखिरि सिखिरि अबाव थांजोबखो मानसिफोरा आयै बिमा ओइ बिमा सिखिरि माथो जाखो बाबा मा गाख्रबसोखौ आयै नोंसोर थानायाव न'आव मा जानला मानला जाबाय थायो नोंसोर जेबो बुङा नामा माखौ सिखिरिया अख्रांखौ बुनानै बेबायदि खालायदों हस्पिटाल माने बे फार्मासियाव लांनो जालायनाय बेसे मानसिफोरा नुजोबदों बे गथ'खौ सिखिरिया बुदों होननानै अख्रांखौ सिखिरिया बुदों होननानै बयबो मोनथिजोबदों फार्मासियाव बे सिनायजोबनाय आंनि मानसिफोरा मा सानखौ आंहा बदनामनो मा सानखौ मानसिफोरा अख्रांखौ आंखौ लाखिदों होननानै मिथिखागौ जोंहानि न'आव थायो होननानै बे न'आव थानाय गथ'खौ जुदि बेबायदि बुयो होननानै मिथियो मा सानगोन आंखौ मानसिफोरा गाज्रि मानसि होनना सानगोन माथो आंखौसो सानगोन माथो गथ'खौ लाबोनानै लाबोनानै बेयाव आलाय सिलाय खालायो दाथ' मानसिफोरा मा खोथा दिहुनगोन दाथ' बुनायानो दाथ' मा खोथा दिहुनगोन जाहोआ लोंहोआ बुयो अत्याचार खालायो मा खालायो होनना बेसे बदनाम जागोन न'आ आंना मायबा मोनसे जाब्लाबो बेबायदि बुला बुसि खालायनाङा एसेबां बुथारदों एसेबां बुदों नों गथ'खौ नारखा बुंनायखौसो मिथिबाय आंबो गैयामोनहाय आबा बेबायदि जाया मिथिबायना बिमा बिफा गैजा रोङि गथ' एसे जोंहानाव थानानै सान्थि मोनथों होननानै गावनि फिसा बायदि लाबोदों आङो थाथों होननानै आरो बुथारनानै लाबोदों गावनि फंबाय बायदि अनो बिखौ बेयाव थाथों फरायथों मोजां मानसि जाथों मावरिया फिसा होननानै लाबोनानै दोनफैबाय आरो बिखौ बेबायदि बुदों आंथ' सिमाङावबो सानफेराखैमोन सिखिरिया बेबायदि बुगोन होननानै मा एसेबां दाय गिदिर मावनानै बिखौ बेबायदि बुखो बियो न'खराव मायबा जादों आंनो खिन्थानांगौ ना मायबा गोरोन्थि मावदों आं मा बुंगोन ना बेखौ बुनो गोनां मा जाखौ सिखिरि मा जादों नङा आं मानो नोंखौ लिंहरदों मानो गाख्रबदों नों मिथिखादों नेक्स्ट टाइम बेबायदि खालायनांला मोनथिबायना आं खिन्थु बुंखाबाय गाज्रियानो जा मायबा गाज्रियानो माव बेयो उन्दै गथ' मोनथिबाय बेखौ बुजायनांगोन बेबायदि बुब्ला जाया मायबा गोरोन्थि मावदों आंनि सिगाङाव बुं सोर नोङो बिनि दायखौ साजा होनो दादा देखायनायनि खोथा फैया बेयाव मान सनमान जाजोब्बाय नोङो दिनै बयबो मोनथिजोब्बाय जोंहानि न'खरा माबायदि होननानै नोंनि थाखाय दा जोंफोरखौ बयबो गाज्रि नोजोरजों नायसिगोन बे गथ'खौ बुला बुसि खालायो होननानै नोंनि बेबायदि खोथाजों जाया नोंनि बेबायदि एटिटिउडजों खोथा बुंनायजों जाया आं जेबो बुंबावला खालि मोनसेल' खोथा बुंगोन नेक्स्ट टाइम आरो बेबायदि गोरोन्थि मावफिननांला खिन्थु बिमा बिफा गैजारोङि मावरिया गथ' फिसिनो लाबोदों आं बिखौ मोजाङै फरायदों दाथों होननानै गाज्रि मोजां बेखौ आं डिसिजन खालामगोन नोंहा बेफोराव डिसिजन लानो गोनां जेबो खोथा गैया न'नि गिदिर मानसि आं बे उन्दै गथ'खौ बेबायदि बुदों दा मा सानना दङ बियो बेसे गिदों बियो जोंफोरनि थाखाय बेसे गाज्रि खोथा सानगोन बियो जोंफोरखौ माबा सानदों बे उन्दै गथ'आ जोंफोरनि बागै बे सिखिरि बिफा बोरायखौ गोरलैसो सानदोंमोन आङो साननाय बायदि नङा माथो मानसिया आं सानदोंमोन बिसोरनि बरगा बुंगोन खोमा खोथाखौ नाथाय खोथाया उल्थासो जाबाय मायबा सानबाय मायबासो जाबाय हाबिला आरो बिनि फंबायखौ साजा होनो सानबाय उल्थासो जाबाय बिसोरनि सापर्टआवसो खोथा बुंबाय बे बोराया उल्थासो जाबाय मायबा खालायब्ला मायबा जायो खोथाया गाज्रियानो जाबाय र' दा बोराया आंखौसो खामानिनिफ्राय होखारबासो र' खामानिनिफ्राय न'निफ्राय होखारबासो र' मायबा बुंब्लासो र' दा आथिङाव बुना लानाय बायदि जाबायलै आङो बेफोरखौ खालायाबाबो जागौमोन गुबुन मोनसे आइडिया खालायनांगौमोन आं जारलासो खालायना लाबाय आं बोराय जायखियानो जाया माने नोंनि फिसाजोआ आंनि आखाइ मुथियाव दङ जेब्लासिम सिखिरिया आंजों दङ बे न'खराव आंखौ रावबो बे न'निफ्राय होखारनो हाया बुजिबाय दाखोरसै आं दाखोर जेब्लासिम सिखिरि दं आंनि जिउआव अब्लासिम बे न'आव आङो जायगा दङ हे भगबान मा नुखौहाय आं बेफोरखौ हायलाहाय आङो मेगनासो बारग'सिगोन आंना भगबान सनानिसो खोमा माथो बेलाय सनानिले मैया दाखालि जोनोम जानाय गथ'नो सनानिलो आरो बेबो खम दामनि नङा रोजासो हनै गथ' नायनो हनै सनाया लोआ माबायदि हनै बुरजाथार माथो खमसे खम बेयाव 1 लाखसोनि सना दंखायो लकेटाबो गिदिरथार माथो नोंनिनो खाफाल दे आरो निउलि गथ' निउलिलि बुथुरथरनो निउलिसो होनोना बुथुरसो होनोना बुगावसो होनोना मासो होनो नोंखौ दालासो दाला हुगुमा फिथा मोखाङा हुगुमा बायदिसो गुवारथार नोंनिनो खाफाला मोजां गथ' हुगुमा साला हुगुमा मोखां नोंनिनो सान साला मालायनि गथ' जानानै आंनि न'आव फैनानै सनानिलो मोनलोंदोंनो गाननो मोनदों मिथिबाय मोनलोंनायखौनो सान
सनानि रोसि मोनलोंदोंनो सनानि रोसि मिथिबाय सोरानि गथ'बा नोंथ' आंनि फिसाजोथ' नंखाया नोंखौथ' आं आंनि फिसाजो होननानै सानखाया आंना फिसालासो खामानि मोनथिबाय एखे गथ'खौ डाइरेक्ट गारहरनासो माने गारहरनासो लुगैले आं बेखौ दानो जाम गारहरनो नामा गारहरनोबो हायाना बाल नङाबा नोंखौ आङो गारनासो फैगौमोन गथ' हुगुमा मोखां नोंनि थाखाय बेसे लस जादों मायबा मिथिदों नामा मबाइल नायनो मोनाखै आं गथ'आ गावनि गथ'थ' नङानो बे मालाय सोर पापिनि गथ' जाखौ नोङो हुगुमा मोखां नोंनि थाखाय आङो फुंनिफ्रायनो मबाइल नायनो मोनाखै बेसे नायगौमोन आंहा मबाइलाव इउटुब नायनो दङ फेसबुक नायनो दङ इन्सटाग्राम नायनो दङ रिल्स नायनो दङ बेसे मा नायनो दङ मबाइलाव नोंनि थाखाय जेबो नायनो मोना गथ'फ्रा बे सैमा बांग्रि दिम्फुलाबो गथ' नांगौ होननानै बे गथ'खौ लानानै फैबाय आंनि साला गोन्नायावसो मादलि आलायना होबाय साला लेनजायाव बे खिबु लेनजायाव लाना होबाय बे दिम्फुला सैमा बांग्रि सैमा बुन्दिया अबाव थांखोथाय गथ' होनना नागिरथिंबाय थायो दालाय माथो मानसिनि मोखांखौ नुला है गथ' एमब्राबो सानाङालै गथ' दाना ज्राम हायावनो गारना दोनलै बाल गथ' नोंनि बिमा नङा आङो नोंखौ लाबाय सानो रुवाथिफोर माने मा रुवाथिफोर थारमाने बुरजा अबाव बुरजा दङ बे न'आव रुवाथियानो सासेल' बेथ' ओंखाम संनाय न'आव लिरनाय खांसि थोरसि सुनायावनो बेयावनो थाङो बे गथ'खौ आंनि गोन्नायाव आलायना होबाय र' दोनै पापि बे मोसौ बलद बोराया फैथों र' बेखौ रुवाथि लाबोना होआबा नायखां होननानै बुंगोन आं बेखौ र' साला रुवाथि लाबोगोन होननानै रुवाथियाथ' आदा खारखोमालांबायानो सोरबा हौवाजों सोरबा खारखोमालांबाय सोरबा मायबा हाबा जाहैबाय सासेल'सै दांसो खामानि माखासे बे गथ'खौ नायनांगौ जादों साला रुवाथि लाबोआबा र' बिखौ फैथों र' दाहाय हराव बिखौ ओइ मा गिसिलै मोनामसोबाय खिबाय नामा इदि गथ'आ खिबाय लेथ्रा बेथ्रा खिबाय पापि गथ'आ खिबाय आंनावसो नांलाजोबबाय सानसे मा 10 दिन गाहाम ओंखाम जानो हानाय नंला आङो लेथ्रा नांलाजोबबाय गारहरसिगोनसो आं दा बेखौ खोनायाखै मा बानायसै लालाहाय आं बाल गथ' लेथ्रा बेथ्रानो मोनामब्रुं बेयाव नोंजों खिला जानो नोंनि बिमा नङा आङो लेथ्रा बेथ्रानो सोरनि गथ' सोरनि खि दुनसां बेखौ हायावनो लायां थाब बाल गथ' थाब बेयावनो नोंनि बिमा नङा आङो नोंजों खिला जानो नोंजों हासु जानो लेथ्रा बेथ्रानो अगाले थाब बाल थाब बेयावनो गाबबाय था गाबबाबो लाया आङो नोंखौ मुगैलोनो आरो नों आरो खिबावनो होबावगोन नोंखौ लाबावगोन लाया आङो लेथ्रा बेथ्रानो गाबबाय था नोङो हायाव गोग्लैनानै माथाखौ लासो जासिगोन आङो बेफोर मा खैफोराव गोग्लैखो आङो गथ' मायबा खि मायबा हासुरै थै बाल गाबबाय था नों हाजार गाबबाबो अरजाया आंहा दिनै पार्टि जाखागोन आंहा हारसिंनो हौवाबो गैया गथ'फ्राबो गैखाया 1 किल' हारसिं जासिगोन आं माबेलाय थिगथासो माथो आइ थां सोरबा जानो नागिरदों अमा बेदराव गाखोदों बे थिगथिया नोंखौ बुथारनोसै आं आयौ खारबाय हनै खारबाय बुथारनोसो नागिरदों आं बेखौ पापि थिगथिया आं जानो नागिरनाय बेदराव नों गाखोनानै थादों साला नोंखौ गोथां सावगौमोन आं अबेनो ओइ र' साला र' आङो हाथायाव थांनानै थिगथिखा बुथारनो मुलि लाना फैगोन र' नोंसिनि उतफोरा बारा जादों बेयाव जानो गोनां अमा बेदराव साला गाखोदों हाय खाफाल बेसे सानदोंमोन बे अमा बेदरखौ जागोन आं हारसिं किल'से सारासे जाखागोन सानबाय बे थिगथिखा पापियासो गाखोबाय दा मा खालायनो जा सिमां सुजुखादोंमोन आङो आरामसे जय उन्दुयै टिभि नायै जागोन होननानै हे भगबान एथ' गोथाव अमा बेदरखौ आं दा गारहरनो हायो आरो थिगथिखा बारायदों होननानै गारहरला खोमा आं बेखौनो जानोसै जाबाय जागोन माबा मानबायदोंल'सो हासुवाखै खोमा ओरैनो मानबायनायखौ जानो हायोथ' जेनेबा बे हासुनायखौसो जानो हाया आयौहाय लुबैनो थानो हालाहाय आं बेखौ जानाया आं जानोसैहाय आरो बे हिन्जावजों बेसे नांलाय 500 फैसाखौ लाना फैदों आङो लामायाव मोननाय बे 500 फैसाखौ ओरैनो थांगारहोगोन आरो आङो बे बेदरखौ गारबा बे फैसा 500आबो थांबाय बेयावनो ओरैनोसो गारनाय बायदि जाखागोन जाथ्राहाय जागोनहाय आं बेखौ एथ' खस्थ' जागोन होननानै संथारबाय आङो आरो गेसावसो संबावदों बेसे गेस जोबदों आंहा बेखौ संनायाव जागोनहाय आङो जि जागोन आं थिखाबाय गायबाबो थिखा मानलाबाबो जाथारगोन आं जानोसै आं थैबा थैगोन गोथाव जानोसै हाला जा गोथाव बेदराबो जा मोजांखामोन माने
गोथांबो मेजेमा जा गोथावखा ओइ हुगुमा साला मोख्रि गथ' गाबबाय थाङा बेयाव दिस्टार्बनो मबाइल नायनायफोराव औ बे मोनसेखौ आपल'ड होगोन आङो इन्सटाग्रामाव बेनो बेस्ट गस्लाखौ बेनिख्रुइ फिसासिन गानना होब्लासो बांसिन लाइक फैगौमोन खोमा दिनै बेखौनो होनसै दे गाबोन समफोर आरो बेनिख्रुइबो बांसिन फिसा गस्ला गाननानै होगोन आं इन्सटाग्राम होमब्लासो आंहा लाइक शेयार बांसिन मोनगोन माथो लाजिनांगौ दानालाय सिख्लाफोरा बेबायदिनोखा माथो लाइकनि थाखाय शेयारनि थाखाय माने गावखौनो गाव फेमास खालामनो थाखाय बेफोरबायदिनो खालायो माथो आंबोथ' सिख्लायानो ना जेनेबा सिख्लायानो आंबो मानो हागौबा आं हाया नामा आं माबा खोमि दङ नामा आंहा माबा महराव आंनि फिगाराव आंनि बडियाव मानिबा खोमि दङ नामा हौवा बोराय जनो हागौ आङो नाथाय आंनि बडिया फिगारा दाबो सेक्सि सिख्लाफोरा बाहाय आंजों नैबे सासे सिख्लाखौथ' सैथारा आङो बेखौ हानायमोनब्ला आङो डिसलेक्स मारिगौमोन माथो खामानि गैया नोंसोर सिख्लाबाबो आंजों हाया आंनि महर मुस्रिया दाबो नोंसोरनिख्रुइ बांसिन पावार गोनां सेंग्राफोरनि लाइन नांनो हागौ आं लाइन वाव ओइ मोख्रि निउलि गथ' सिथा गाबाय थाना दे दान लामायाव गारना फैगोन हो मोनथिखा बाल गथ' बे सिख्लानिख्रुइबो बांसिन नांगौ आंनो फिखौ बारा बिकिनि गाननानैसो होसिगोन र' आङो आपल'ड फट'फोरखौ माने गुबुनखौ नङाबाबो बे माबायाव बे गस्लाखौ बिकिनि गानथारगोन र' आं बिकिनि नायनि बेबायदि बिकिनि गानना होब्ला फिसा गस्ला गानना होबा बेसे लाइक फैयो आरो बेसे भिउ फैयो फैसानिसो खोमि गैया आंहा फेमनिसो गामि फेम फैसानिसो खोमि गैया आंहा फेमनिसो गामि फेम जुगामि मा खालामदों नोंहा फैलायबाय दाउ बिमा रांखिनिया रानि आव गाबा मा खालामगासिनो नोङो माबायदि मानसि नोङो हो नुवाखै गथ'खौ नोङो बेबायदि हायाव दोननानै सोगाबबाय थानानै नोङो गावनि मबाइलखौ नायबाय थादों माबायदि गाज्रि गोसोनि मानसि नोङो एसेबां अन्थाइ बिखानि मानसि नोङो गथ'आ आलाय सिलायनि खिनाबो लादों नों आरो बेबायदि बेखौ हायाव दोननानै मबाइलावसो इन्टारेस्ट आरो गाबगासिनो मा अन्थाइ माबायदि मानसि नोङो नों बायदि हिन्जाव बे संसारावनो रावबो गैया खोमा बिखार जादि हिन्जाव गोसो गेसाव सेवनायसो नोङो हिन्जावनि मुङाव हिन्जाव माहारिनि मुङाव जाबोरसो नोङो सेवनाय जाबोर मोनामफुनाय औ सेवनाय जाबोर माथो जादों एसेबां मोजाङै मिथिखायोबालाय जाबोर सेवनाय होनना मिथिखायोबालाय अन्थाइ बिखानि होनना मिथिखायोबालाय बे गथ'खौलाय माथो होया नोंलाय लाजियाखै बे खोथाखौ बुंनो बे खोथाखौनो माथो जेलावलाय गाबै बुंदोंमोन माथो बेखौनो गाबै बुंदोंमोन माथो आंनि गथ' आं नायगोन होननानै आंनि गोरोन्थि जादों होननानै दालाय मानो बेफोरखौ बुंनो फैदों लाजि गैयि मिथिखागौमोन आङो बेबायदिनो जागोन होननानै नोंनिफ्राय एक्सपेक्टेसन खालामखायाखै आङो रानिखौ जे नोङो अनगोन बेनिखायनो दिनैनिफ्राय बुंखाबाय आङो गथ'खौ जुदि रानिखौ जुदि नायनो हाया दानखानाबो नोङो खबरदार गिदिर बुंखाबाय खेबसे जुदि आरो आं नोंखौ नुबावो बेबायदि रानिखौ हायाव दोननानै सिगाबाय थानानै मबाइल नायबाय थानाय आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा खिन्थु मा खालायगोन नोंलाय मा खालायगोन बावगारबाय नामा बावगारबाय नोंनि फावथिनाय नाटक खालायनाय मोनथिजोबो आङो पापानि सिगाङाव ओरैनो बेखौ अनखानानै देखायो होखारजागोन होननानै पापा गैयाबा बेनिफ्राय नोंनि आसोल महरखौ देखायो नोङो एसेबां बखिबाय थाना लाब गैया मोनथिबाय नोङो एसेबां अनसिबालाय मानथो गारनानै थाङो गेले सगलाय मानथो थाङो सेंग्राफोर रायनो लाना थांफानांगौ बिखौ बिनानावखौ नोंसो पापाया दोन सानो आं बेखौ अनो होननानै नोंलाय माथो मिथिखागौ आं बेखौ आंनि फिसाजो साना होननानै आरो नों गासैखौबो मिथिखागौ माथो होमब्लालाय आंनि सायावलाय माथो दोनलाङो सानदोंमोन नोंनि गोसोआ गोलैगोन होननानै सानदोंमोन जिब जुनारनि गोसोआबो गोलैयो नोंलाय माथो मानसिसो होननानै नाथाय नों मानसि नङा मानसिथ' मानसि जिब जुनारबो नंबावा जिब जुनारनि थाखोनि सिंनिबो जेबोआनो गैबावला नों बायदि मोसा अमा बोरमायाबो गावनि फिसाखौ अनबावो गोरलै समाव अनसि गाइखेर दौवो रानना थागोन होननानै गावखौनो खैफोदाव गोग्लैनानै मोसा बोरमायाबो मोसौ एन्जर जेसेबां दङ जिब जुनार बिसोरबो फिसानि थाखाय आदार नागिरनो थाङो दाउसिन दानलायाबो थांबावो आदार नागिरनो फिसानो एम्फौ हमना लाबोनो नोङो नाथाय नोङो बिसोरनि जायगायावबो गोग्लैखाया नोङो दाउसिन दाउलाबो नङा नोङो नङा माथो जाखौ आरो आं माथो लादोंमोनानो माथो बेखौलाय माथो लाखानानै थादोंमोन आङो लाबायसो थादोंमोन आङो बे लाबाय थानायावनो खिना होबायबा बे खिनाय मानसिखौ आङो बांख्रावनानै लाबाय थागोन नामा बेनिखायनो हायाव दोनदोंमोन खिबावथों होननानै जाबाय दे बुंनांला मा जादोंमोन मा जायाखैमोन मिथिखाबाय आङो नोंनि एक्सप्लेननि नोंनि फोरमायनायनि गोनांथि गैला खोब गावनि बिनानाव सानदों सासे हिन्जाव जानानै हिन्जाव माहारि जानानै सासे बिमा जानानै सिख्ला नङाथ' नोङो बिमासो सासे बिमा जानानै नोङो गथ'नि खिखौ मुगैग्रा हासुदै मुगैग्रा नों मानसियानो नङा सेवनाय जाबोरसो नोङो उन्दै गथ' होननानै खिनाय मानसिखौ बास्ताबना लाखिबाय थागोन नामा उन्दै होननानै बिनि खिया मोनामा नामा मुगैनाय मोना नामा आंसो मिथिगौ बेसे खिस्लायना होजोबदों आंखौ नेबाय थाबावदों दे आं बेखौ खिथबावथों होननानै बेखौनो मोजां सानबाव खिस्रायनायखाय आरामसे खिबावथों होननानै फुथुबावना दोनबावदोंसो आङो उन्दै गोरलै गथ'खौ आरो आंखौसो गाज्रि बखिनो फैबावदों नों हाजार गाज्रि बखिबाय था
दरखार जेसे बुखि था I don't care सोरथो नागिरदों नोंखौलाय नागिरखायाखै इसोराबो मोनसे गोरोन्थि खालायदों नों बायदि मानसिखौ हिनजाव महराव जोनोम होनानै गुबुन जानानैसो जोनोम लानांगौमोन नोङो हिनजाव मानसि महराव जोनोम मोननाङामोन नोङो नय नोंनि बखिनाय मोजां खालामफैबाबो गाज्रिसो नय बाल गथ' दुरब्रै होखाराबा आंनो लाखायाबा पापायादि मानो नुवा बे हिनजावनि गाज्रि आखलखौ रानि आव गाबा दे तु जोंहा साफा खालायना होगोन दे नोंखौ जानला मोनला खालायदोंना बे मानसिया बे हिनजावा गाज्रि बियो आखल मोजां नंखाया बे मानसिया आव जेबो नङा बिजों थांला दे दिननिफ्राय दे